सोंदोंमोन थाब बुंदो। आच्छा बारु थाइबानि लारु बे हंलाया माबायदिमोनलाय? थै हंलाखौसो सोंनो फैदों आरो नों? ओरैनो सोंदोंब्रा मानसिखौ थिक थाक नुदोंना मानसिया रायलायाबाबो। मानि थाखाय ना हंलाखौ गोसोथोबाय नोङो? औलै हंलाखौ गोसोथोबाय आं। बेनिखायनो हंलानि डिटेल्स नांगौ आंनो। हिनजावफोरखौ गोसोथोनो थोआ हौवाखौबो गोसोथोनो थोला आरो नोंनो? माथो हौवाखौबो गोसोथोगोन हिनजावखौबो गोसोथोगोन। जायखिजाया आंनो हंलानि एड्रेसखौल' हरदो। ओइ नंगौसोना नङाहाय? मा हौवा गोसोथोलाबायनो नागिरखो नोंलाय? ओइ जाम्बि जायखिजाया नाम्बारखौल' हर आंनो। आं हंलाजों रायलायगोन ना। आंनाव हंलानि नाम्बार गैया। नोंहा दाउस्रि देलायनिफ्राय बिनानै लाबानो जाबाय। मानो हंलानि नाम्बार गैया जानांगौ जाखो नोंनावलाय? दाउस्रि देलाया बिबा मालाय आंनो डाइरेक्ट हरगोन नामा? दाउस्रि देलाया आंनो हंलानि नाम्बार होनाय नङाना, बेनिखायनो आं नोंनिफ्राय लानो नागिरदोंब्रा। आंनाव हंलानि नाम्बार गैया। जा रायलायनांगौ दाउस्रि देलायनिफ्रायसो जानानै रायलायो मिथिबाय? थैद मा एसे थगायसुलिब्रा हर हंलानि नाम्बारा। थैद दाउस्रि देलायनाव बि बालनि आंनावलाय मानो बिबाय थादों? मानो होनोब्ला आं हंलाखौ गोसोथोनो नागिरदों। बाल होननो जौ लोंनासो फैदों खोमा मानसियानो। गोदाव सोराव। आइले हंलानि नाम्बारखौ बिबो बेहासो रागा जोंबाय। हंलानि नाम्बारखौ नांगौलै आंनो। दा बहा मोननांगौ जाखो हंलानि नाम्बारखौलाय? बेबा बहा थायो? बिनानावनि थाखाय एसे फसायबायमोन आं मानसिखौ। बुरेरे दोनबाय थाजानाय नंलाना बे बिनानावखौ। नङाबा बियो सोरबा बांगाल हौवाजों दारि गोलाव हौवाफोरजों थांबा मा जानांगौ जाखो? बेनिखायनो बे हंलाखौ फसायथारबाय आं दाउदैनि थाखाय। दाउस्रि देलायाबो आं बिबाथाय आंनो खोन्थानाय नङाब्रा बे हंलानि नाम्बारखौ। आंनो जरा एप्लिकेसन खुलिनोसै र'। बेनिफ्राय फेक एकाउन्ट खुलिनानै हंलाजों रायलायहरनोसै। दानो खुलिनोसै आं। जरा प्ले स्ट'राव थांबाय, जरा एपखौ खेवबाय, पास एकाउन्ट मोनसे बानायबाय। आच्छा ओमफ्राय हंलाखौ नायगोनसै। हंला बेनो हंलाया। हंलानो मेसेज हरनोसै र'। हंला नों आंखौ लोगो हमनो हागोन नामा? आं दाउदै। आं बिराद समायना, नों टेनसन लानाङा। नों आंखौ नुबानो फसायखागोन। आंनि एड्रेसखौ आं नोंनो हरनानै होनोसै। नैबे एड्रेसाव फैबानो जाबाय। जाबाय बे। हंलानो मेसेज हरबायलां दाउदै जानानै। मानसिखौ बिराद इन्टारेस्टिं मोनदोंलै आङो। न'खौ मिन्थिनानै मोनबाथ' डाइरेक्ट थांखागौमोन आं। दा मिन्थियाना सोरखौ नागिरनो थिनहरनांगौ जाखांलाय? नेवला दंना नेवला? नेवलाखौनो खोन्थानांगोन न'खौ नागिरनो थाखाय। नेवला सासे मानसिखौ नागिरहैलाय, नामा बिनि हंला। बिनि एड्रेसखौ थाबैनो नागिरनानै आंनो खोन्थाहरबानो जाबाय। जुदि नोङो हंलानि एड्रेसखौ नागिरनानै खोन्थानो हायो होमबा आं नोंनो 1000 रग' होखागोन। आच्छा बारु थाइबानि लारु। एन्टनिय'नि खोथा साना नंबाबो मानो सानफ्लांबाय थाखो आंलाय एन्टनिय'खौलाय बावनो हामारगोन ना हामारा? एसेबां जुजिसेयावबो मानो एन्टनिय'खौ बावनो हायाखै आं? बोरै बावनो हानो? मानो होनोबा एन्टनिय'नो आंनि गिबि मोजां मोननाय। बेखौलाय आंलाय बोरै बावगारनो हानांगौ जाखो? आंनि खाफालाव गैयादां एन्टनिय'आ। मालाय फावगालिनि खाफालावसो दङ खोमा। मा खालामबावनो आं? सानैनो फरायनायासो बोरैबा जालायबाय। दा फरायनायखौबो गारनो हायाना आं बेफोरखौ साननानै। मा खालामबावनो आं? मा खालामबावनो? जोंलारि आइ, आं दखानाव थांना फैनि दे। जागोन दे। लोमजादों नामा जोंलारि आइ? माथो ओंखाम जानो लेंहरबाबो ओंखाम जायासै नोंलाय दिनैलाय? माबाफोर जादों नामा आइ? जेबो जायाखै आयै। लोमजादोंबा खोन्थाबानो जाबाय आरो आं दा मुलि लाबोनानै होफैगोन। जागोन दे आयै। आं दसे ओरैनो उन्दुनानै थाथ'नि। जोंलारि फिसा, आंलाय माथो खालामबावनो हानो? बेफोरबायदि सिख्ला बैसोआव बिदिनो जाखायो। गोदो आंबो बेफोरबायदिनो बारग'बोबाय। दाथ' जिबायदि न'खरनि सेंग्राखौ गोसो थोदों नों, बेलाय नोंखौलाय बिहामजो बहा फसायनो? फिसालाया लांबा मालाय बिमा बिफायालाय बहा लांनो आइ? माबायदि न'खरनि सेंग्राखौ गोसो थोफ्लांखो आइ? नोमफाया खोनाबाथ' बिराद रागा जोंगोन। जोंलारि आइ, नों न'आव थाबाय थाबानो जाबाय। आं दखाननिफ्राय थाब फैगोन। आंहाबो आइखौसो दुखु होनाय जासिगोन। आं दुखु जादों होननानै मिथिब्ला आइयाबो दुखु मोनगोन ना? मानो बेफोरबायदि दुखु जानानै थाबाय थादों आंलाय? एन्टनिय'नि खोथाखौ साननानै आंलाय मानो दुखु खालामबाय थानांगौ जाखो? जुदि खाफालावनो गैयाबा बरादावनो गैयाबा एन्टनिय'आलाय आंनि जानो होनबालाय जागोन आरो? बिदि थाबाय थाबा जानाय नङा। आंहा गोबां मावनो गोनां खामानि दं। जिउआव गोबां आग बारायनो दं आरो न'खरनि बिबान लानांगौ दं। बेफोरबायदि हौवानि थाखाय गाबबाय थाबा दुखु जाबाय थाबा जानाय नङा। होमबा नोङो बेखौनो खालामसै आरो ना? दुलुर, न'नि मानसिफ्रा जेखौ थिनो बेखौनो मावगोन। दे होमबालाय, जेखौ मोजां नुयो बेखौ मावबानो जाबाय। जागोन दे। होमबालाय आं थांनोसै दे। जागोन दे। नों आंजों लामासिम फैलायाबाबो जागोन दे। आं थांनोसै। अके। आइ एम सरि दुलुर, आं नोंनो गासैबो खोथाखौनो खोन्थानो हायासै। बेफोर गासैबो आइनि थाखायनो मावजोबदों आं, जाहाथे आइ आरो आफाया सानैबो थाबैनो जमा थानो मोनो आरो बे न'आव आबैया आइखौ लाबोफिनो। आं गोसो गैयाबाबो एन्टनिय'जों रायलायनांगोन, लोगो हमनांगोन। बेनि अनगा आंहा जेबो राहा गैया। आच्छा बारु थाइबानि लारु। नों मानसिया खामानिनो मानसिमार। माखौथो बुंदों नेवला? बयनिबो डिटेल्स नागिरो एलुएला। आच्छा
आच्छा जाबाय दे जाबाय एसेबां बाखनायाखै आं नोंखौ ओमफ्राय हंलानि डिटेल्सखौथ' नों नागिरबाय ओमफ्राय बे दुलाय एमएलए आरो क्लिअपेट्राया मा खालामखुमादों मोनथिदोंना मोनथियाखै बे खामानिया एसेबां गोरलै नङाब्रा मानसिनि एड्रेस नागिरनाय बायदि नङाना बिसोर सानैया मा रायलायखुमादों बहा थांखुमादों बेफोरखौ नायथिंनायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङाब्रा आं जेखौ हादों बेखौ मावदोंना आच्छा बारु टाइमानि लारु हंलानि एड्रेसखौ नागिरनानै होफैबाय बेनो आंनि थाखाय थोजासे बेनिफ्राय जों सानैनि डिलखौ रावनोबो खोन्थानाङा दै जागोन बस आं रावनोबो खोन्थाया आच्छा बारु टाइमानि लारु साहाया लोंनानै थांदो आं बिलखौ होखाबाय बे हंलानि एड्रेसखौलाय मानो नांगौ बे अमा बसनो पार्टनारशिपनोनो जेबो खोन्थालाया नायखुमा जाबासो मिथिगोन र' आंसो नैबे नेवलाया गासिबो सुलादखौ लाजोबखुमादों सिरि ओमफ्राय आंहा अमा बसजों थाबा फावगालिनि खबरखौसो लानो मोनाखै फावगालिखौ खबर लाहैनांगौलै दिनै हेलौ फावगालि औ मामोन आं मोजाङैनो दङना मैया हराव सिमां नुदोंमोन आं नोंखौ मा सिमां एसेबांबा गिदिर अजगर जिबौजों नोंखौ सौजानाय मन'जानाय सिमां नुदोंलै आं बेनिखायनो नोंखौ गोसोखांदों आं मोजाङैनो दङ नों जेबो सिन्था खालामनाङा जागोन दे फावगालिखौ आंनि जिउनि अनजालि खालामनो हाबा जिउआव जेबोखौ नांलालै एसेबां समायना फावगालिया बेखौनो आं आंनि हिन्जाव खालामगोन सोरबाफोर गोसो थोनाय दङब्लाबो गोसो थोनाय हौवाखौ नारजिया खालामनानै दोनगोन जाहाथे फावगालिया आंनिल' जायो बिदिबा फरायसाफोर दिनैनिफ्राय आं नोंथांमोननो हिन्दी फोरोंगोन आरो गिबियावनो आं बेखौ बुंखानो गोसो जायो जे आंनि क्लासाव रावबो फालतु जानो मोननाय नङा आरो लास्ट बेन्चआव जिरायनानै थेन्थावनो मोना बयनिख्रुइबो बांसिन इम्पर्टेन्ट खोथायानो जाहैबाय आं जेब्ला फोरोंगोन बयबो गोसो होनानै खोनासंनांगोन जेब्ला आं नोंथांमोननाव माबा मोनसे सोंगोन अब्ला नोंथांमोना आंनो मोजाङैनो खोन्थाफिननांगोन मिन्थिबायना मा सिरिरि खोमाखौ न'आव गारनानै फैबाय ना ओंखाम जानानै फैयाखैमोन नामा नोंसोरो बोलो गैया नामा नोंसोरनाव आं माबा मोनसे सोंदों मोजाङै फिननाय हो यस मेडाम गुड बय बिदिसो जानांगौ दा दे बयबो लेखाफोरा बेखेवदो आरो चैप्टार 2 नि खन्थाइखौ बयबो नायदो बयबो गोसो होनानै खोनासंदो एबार मंदिर में दाना सोखकर चिड़िया मस्जिद में पानी पीती है मैंने सुना है राधा की चुनरी कई सलमा बेगम छीती है एक रफी था महफिल रघुपति राघव गाता था एक प्रेमचंद बच्चों को ईद का सुनाता था कभी कन्हैया की महिमा गाता रसगान सुनाई देता है औरों को देखते होंगे हिंदुओं को मुसलमान मुझे तो हर शख्स के भीतर इंसान दिखाई देता है बे खन्थाइनि गेजेरजों मा फोरमायदों सोरबा बुजिदोंना बुजियाखै मेडाम दालाय मन्दिरफोराव फारौ जानो थाखाय दाना होनानै दोना होमबा माइरं माबा माबि होनानै बेखौ दाउआ जानानै मस्जिदाव दै लोंहैदोंनो ओमफ्राय राधानि जोमग्रा सुनेरिया बे जोमग्रा फास्राया बेखौ बेगम सलमाया सिलायदों जाहैबाय आरो राफिया मेथाइ खनदों जाहैबाय रघुपति राघवखौ मिथिबाय प्रेमचंद मुंनि सासे मानसिया ईदनि मेथाइ खोनासंहोदोंमोन जाहैबाय उन्दै गथ'फोरखौ मानसिफोरा बुङो हिन्दु मुसलमान नाथाय खन्थाइगिरिनि बायदिबा हिन्दु मुसलमान जेबो गैया खालि दङ मानसिसो जेरै जों बर'फोराबो गोबां डिभाइड जानानै दङ नङा होमबा पार्टी लानानै पार्टी डिस्ट्रिक्ट लानानै डिस्ट्रिक्ट नांलायलायनाय जायो रावखौ लानानै नोंसिनि रायलायनाया बिदि जोंनि रायलायनाया बिदि होननानै दान्थे बिदान्थे खालामलायबाय थायो नङा होमबा थिग बिदिनो बे खन्थाइनि गेजेरजों बे खन्थाइगिरिया फोरमायनो नाजादों जों गासिबो मानसिसो होननानै मिथिबाय बे खन्थाइखौ नोंथांमोना गाबोनो मोजाङै मखस्थ' लानानै आंनो खोन्थाफैनांगौ मिथिबाय आरो गाबोननिफ्राय नोंथां जाबाय थानाय नंला नोंसोरसो होनसिगोन आंलाय रेसपेक्ट खालामजानानै नोंथांमोना आंनि बुंनायखौबो मानियाबा बेखौ लावथि मोनजोबगोन गासिबो मिथिबाय यस मेडाम जोंना बै सासे बिराद मोजां माखासेना मालाय रावानो ओंखारा रावखौ बायनांगौसो बिसोरनिखौ गाबोन जुदि गासैनिबो खुगाया ओंखाराबा दिगदारसो जागोन ओरैनोथ' बेदुंबोदां आं थांखांनायनि उनावनो जि रायलायगोन नोंसोरो जेब्ला आं माबा मोनसे बुंनो थिनो अब्ला खुगानिफ्राय रावानो ओंखारा गाबोन बिदि जानो मोननाय नङा मिथिबाय बेनिखायनो गाबोन खन्थाइया मोजाङैनो मखस्थ' लानानै फै आरो बेफोरबायदि खन्थाइयानो फरिखायाव फैयो बेनिखायनो दानिफ्रायनो फरिखानि थाखाय रेडि जानानै थाखा जाहाथे एग्जाम खाथियाव हुलुस थुलुस जाया बेखौबो फरायगोन ना बैखौ फरायगोन होननानै माथा गरम जाया बेनिखायनो दानिफ्रायनो एसे फरायलांखोखा मिथिबाय आरो फरायाबा खोन्थाखा आं फरायनो गोसो गैया होननानै आरो गाबोनो गासिबो नोंसोरनि बिमा बिफानि नाम्बारफोरखौ आंनो होफैजोबनांगौ क्लासनि केप्टेना सोर आं मेडाम मा मुं नोंना अनजालि बसुमतारी आच्छा अनजालि गासैबो लोगोफोरनि बिमा बिफानि नाम्बारफोरखौ गाबोन आंनो कालेक्ट खालामनानै टेबोलाव दोनफैनांगोन मिथिबाय
आंनो नोंसोरनि गासिबो बिमा बिफानि नाम्बारफोरखौ नांजोबगौ आरो आं WhatsApp ग्रुप मोनसे खुलिगोन बे WhatsApp ग्रुपआव नोंसोरखौ खबर लाबाय थागोन आं मा खालामनो होदों मा खालामनो होआखै नोंसोर गासिबो WhatsAppनि गेजेरजों आंनो आपडेट होनांगोन आरो आंनि नाम्बारखौ सेभ खालामजोबनानै लानांगोन गासिबो आरो WhatsApp स्टोरीखौ आंनिफ्राय हाइड खालामनो मोना नोंसोरो WhatsAppआव मा होयो सोर गाबबाय थायो दुखु जाबाय थायो गासिखौबो नांजोबगौ आंनो आं नोंसोरनि फोरोंगिरिल' नङा आं नोंसोरनि गार्जेनबो जाबाय बेनिखायनो नोंसोरनि फिउचारा आंनि आखायावसो दं आं आंनि दायित्वखौ मोजाङैनो फालिनांगौ बेनिखायनो साफ्रोमबो एक्टिभ जानांगौ दिनैनिफ्रायनो मिथिबाय दा औ गुड भेरि गुड मेडाम बेल गाबबाय मा बेल गाबनायखौबा खोन्थाहरनो हालायदों ना माबा मोनसे सोंबा माथो जेबोखौनो रिप्लाइ होआ थागोन आं बेवहायनो बेल गाबबाबो थागोन आं एसे डेन्जारलै बे मेडामा आलाय माला बेल गाबगोन होननानै नेगासिनो दं आरो ना थाङानो आं आरो फोरोंबावगोनसो आङो दा बेनिबा सिरि थाग्राफोरा बेल गाबनायखौबा पात्ता लालायदों दिनै बेखिनियावनो जाथ'बाय गाबोनो खन्थाया साफा साफा मोजाङै मगजथ' लानानै फै आरो बिमा बिफानि नाम्बारा लोगोसे हायोबा बिखुङाव थाव फोननानैबो फै माबायदि रांखिनि मेदाम फैखोब्रा दहाय जि रांखिनिखा बादालि आं थांनायसै दै हर थालांदो आब' हर थालांजायाहाय न'खर दङना आंहाबो हर थानो नंबाबो थाजाला एलाय थफिराम दङना थफिरामा अनगोन औथ' आरो आं अनगोन ना माखौ टेनसन लादों नोंलाय थफिराम खोनासं आंनि बिनानावखौ जुदि खस्थ' होयोना नोंसानि न'आव बमा गारफैगोन आं मिथिबाय बमायाबो बे दिवालियाव गेलेग्रा बमा नङा मिथिबाय रियेल बमासो बेनिखायनो आंनि बिनानावखौ खस्थ' होनाङा बाथामिस बादालि आं थांनोसै दे बाय बाय बापावै दाउसो देलाय आंखौ इसिबां बुंना गालांबाय जेन आं नोंखौ अना आरो बादालि आं नोंखौ जोबोद अनोना बेनिफ्राय नोंखौ सोरबा खामानि थिनबावबा आंनो खोन्थाबानो जाबाय नों बुंफ्लाबानो जायाब्रा आं गासैखौबो मिथियो नोंबो दाउसो देलाय आंनो खोन्थाखाबाय नों बाथ्राफोरखौ लाखुमायो होननानै दुखु दाहाफोरखौ गोरबो सिङावनो सोनानै लायो होननानै खोन्थाखाबाय बेनिखायनो आं नोंखौ दिनैनिफ्राय अनबाय थासिगोन खबर लाबाय थासिगोन मिथिबाय रौ आं नोंनो ओंखाम खुना लाना फैनि एन्टनिय' फिसा आं बे फावगालि फिसानि थाखाय आस्थामखौ रेडि खालामनो होबायमोन ओमफ्राय आस्थामनि आसियाबा जागोन ना जाया बे फावगालिखौ लानानै थांलाय आयै आं बेफोरखौ जेबो मिथिया मानो मिथिया जानांगौ जाखो आस्थामा गिदिरसिन जायोबा फिसासिन जायोबा उसुबिदा जागोन ना बेनिखायनो जखा सुनो थाखाय फावगालिखौ लानानै थां आयै बेफोरखौ आंखौ मानो मावहोबाय थादोंलै आं जेखौ थिनदों बेखौ माव नङाबा मिथिखायो दा जागोन दे आयै फावगालिखौ लानानै थांबानो जाबाय जागोन दे औ लाबोगोन माथो एन्टनिय'आ फावगालिखौनो मोजां मोनादां माथो आस्थामखौनो लायासै होननानै बुंदोंमोन मालायनि रायलायनायखौ खोनासंखुमानो लाजिया नामा लाजिया आं मालायनि खोथा खोनासंग्रासो मानो होनोबा आं मिडियायाव खामानि मावोना बेनिखायनो मालायनि खोथा खोनासंनाय मालायखौ नायखुमानायानो जोंनि खामानि बेनिखायनो आं जानला माला लाजिलाबाया नोंसोर बायदिजों खोथा दान्थेनायानो गाज्रि मूर्खजों मूर्ख जाफानो हाया माबायदि मानसि बेलाय एसेबां गोहो आंजों नांलायफानो आंनि फिसालानि रिं सेरेमनिया जोब्बा बेखौबो नायगोन आं क्लिअपेट्राजों जाय सुथुर जागोन बिसोरनि जिउखौनो बरबाद खालामगोन आं मामोनलाय आफा आं एसेबां मोजां खिफुबाय थानायखौ मानो लिंहरनांगौ नोंलाय आंहासो खिनो आद्रा थाबायना आच्छा नोंहा खिनायखौ फोजोबनानै फैनो हायामोन आरो एसेबां होख्राव लिंहरबाय थाबायबा बांग्रिं फैनाय थांबाथां बेनिखायनो खिनायखौनो दोननानै फैबायलाय आं दादा खिनानै फैफिनदां दाबा नोंबो जे आरो एबार आं खिबाबो आं थाब फैनो रोंनाय नंला बेनिखायनो बुंखादो मा खोथामोन माबा आं आलासि सासे लिंहरदों मिथिबाय आलासिया फैगासिनो दङ खोमा ओमफ्राय जोंना दाउदैयाथ' बारा मोजां साहा फुदुंनो रोङा बेनिखायनो एमावबाय था नों आलासिनि थाखाय साहा फुदुंनांगोन दिनै नोंसा आनैखौ फुदुंनो होजाया बांद्राय रिक्स लाजाया नोमायाथ' गैखाया नोमाया मालाय बुगानानै नोमबैनावसो दंहैयो बेनिखायनो नोमामोनखौ पात्ता दालाथ' नोंहानो बोरैबाथार ना आफा नोंना आइखौलाय मानो रागा फोजोंबाय थायो गलतिसे मिस्टेक जायोलै जाखायो बिदिया नोंसिनाबो देनां जागोन जुलिनि उनाव साव होदों नामालाय
थोद मा सावनि खोथा जालाबायनांगौ जाखो सैथो बाथ्रा बुंदों सैथो आंलाय सोरथो फैनो नागिरदों आदा नोंनि थाखायनो फैनो नागिरदों सासे मानसि आंनि थाखाय दाउदै नोंहाथ' रावजोंबो लांजालालै नोंनि खोथा साननानैनो सासे मानसि लिंहरदों आं आदा नोंबो आंनि थाखाय हौवा नायलाय थारबा जाबाय आरो नों नायनानै होनायखौ नायनायनि माबायदि सेंग्राया फैगासिनो दङ बेनिखायनो नोङो मोजाङै मानसिजों रायलाय मिथिबाय आरो जाय मानसिया फैनो नागिरदों बे मानसिया बांद्राय खोथा रायलाया मानो खुगायाव गाराय जादों नामा गाराय गुराय जेबो गैया मानसिया रायलायनो बायोनो जायखिजाया मावबाय था साहा फुदुंनायखौ जागायदो दाउदै एसे रायलायनायफोरा आयनायाव नायनानै सोलोंहैखादो बे सानैयालाय बहा थांदों आंलाय मेकआप खालामनानै रिल बानायगासिनो दाउखा बेटाया नामा आच्छा बेखौ रिल्सखौनो बानायनो होबाय था ओमफ्राय हांगारि बेटियालाय मालाय स्कुलनिफ्राय सिदा आबैमोननावसो थांबाय आच्छा बार' थाइबानि लारु होनबाथ' दायथ'आ नोङो बिराद बुरजा दङलै एमाव बेथा आं साहा फुदुंहैदो बोरैबा मोनसे मा साहा फुदुंनानै होफ्लांखो आंखौसो बारे साहा फुदुंनो होबाय थाबायलै बेनिखायनो मोजां खामानि मावनानै देखायजामारालै बारेसो मावनो होजायो ओइस मा होननाय जादों बेलाय होनबाय आरो माथो खालामबावनो दुखुथियासो आच्छा बार' थाइबानि लारु आलासिया फैबाय खोमा हनै सोरबा थाबायबोगासिनो दाउदै मानसिखौ सिङाव लाबो जि जायो जाथों खेबसे ट्राइ खालामनायाव माथो थाङो बेनिफ्राय बिदाफोरा बिनानावफोरनि हौवाफोरखौ भद्र जाजानो लुगैखायो फै हाबफै दाउदै थांलाय एमाव बेटाया मा खालामदों मा खालामाखै नायहैलाय आच्छा बार' थाइबानि लारु हंला नोंखौ नुनानै गोजोननाय मोनबायलै ओमफ्राय मैयादि नोंखौ मिनिदोंमोन ना बेखौ गाज्रि मोननांला आरो दै जाफ्लांखायो नङा होमबा जाफ्लांखायो मिथियैफोराव ओमफ्राय नोंथ' बारा खोथा रायलाया जाहैबाय बेनिखायनो आङो बाथ्राखौ बारा गोलाव खालामलायला मानो लिंहरदोंमोन आं नोंखौ बेखौ आं खोन्थानोसै माने जोंहा बिनानाव सासे दङ दाउदै नै दासो नोंखौ बरायनानै लाबोनाया बेनोमोन बिराद मोजां मानसिया बिराद मोजां सायाव थङालि बाङालिबाबो गोसोआ बिराद साफा बेनिखायनो आं सानबाय मा नों बायदि मानसिखौ आंनि बिनानावनि थाखाय सायख'बा मा जागोन होननानै नोङो गिनो नाङा हाबा होथारसिगोन खोमा होननानै माने खोथाखौ जाबाबो जायाबाबो रायलायनायाव माथो लस नङा होमबा थेबाबो आं बायदि मानसिखौ बयबो लुबैखायो माने आंजों आलासि जानो आंजों थाफानो नाथाय नों लाखि हंला आं नोंखौ सायख'दों बेनिखायनो हंला नोंथाङा आंनि बुंनायखौ एसे खोनासंनानै माने बिजिरोबा मोजां जागोन आंनि थाखायबो आरो नोंनि थाखायबो हा मा सानो नों मा लिरदों आं नायजागोन ना आच्छा आंनियाव नायनांगौ दे होमबालाय वाय लायला जामायला बोरै जाखो खाथियाव थालायनानैबो मबाइलजोंसो रायलायनाय आच्छा जेबो जायासै होननानै बुंबाय होमबा नोंहा गोसोथोनाय दङना गैया आच्छा गैया दुमफावखौ बावनो हाबायना हायाखै हा मा फिननाय होनाय जादोंलै मिथिया मेसेजजोंबा बायोलै आं मेसेज रायलायनो बासोयो आरो मा लिरलायखोब्रा नोंनि बिनानावाबा मोजां नंगौना नङा आं बोरै मिथिनांगौ जाखो आरे आंनि बिनानावा मोजांखाब्रा र' आं लिंहरना होनि गिबियावनो साहा लोंग्रो एमाव बेटा नै आलासिनो साहा लाबोलाय साहा लोंखांनानै मोजां रायलायगोन दै हंला आङो साहा जगार जाबायना जायाखै एसे खबर लाहैनि नों जिरायबाय थाथ' न'खरालाय मोजाङानो बिनानावासो मोजां नंगौना नङा हेलौ लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायबायलै दे जाथ'बाय गाबोन फैलायगोन गाबोन एसे मोजांसिनखौ लाबोनोसै नामा ना मा बुङो दे होमबालाय